खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनोबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय सिखारनायाबो बिराद लेट सिखारबाय आरो गाइखेर होफैगुलायबाय आरो गाइखेर होफैग्रानोबो मेथाइखौ हरबाय आरो आं माने जोंहा पेकेटसे हरबाय ओमफ्राय मैया होफैनायखौ माने दाब्बा मोनसे नारसो हरबाय आरो आं जोंहा मानो होनबा मेथाइखौ जाखाया बिराद खम जायो ओमफ्राय लोगोफोर दहाय जिखौ सुखांबायमोन आरोना आङो ओमफ्राय आरो सुफिनबावबाय बोराया फन हरनानै बुंहरबाय दिनै जेबो ओंखाम ओंख्रि संनांला होननानै बेखायनो आङो जिखौनो सुजोब्बाय आरोना मालाबा न'निफ्राय फैनायनि माखासे एसे एनै जिमोन आरो दाख्लै हस्पिटालाव थांनायनि मानायनि गांसे गांनै आरो मैया गाननाय मा गाननाय बेफोरो गासैखौबो स्रां सुजोब्बाय आरोना ओंखाम संनो गबाय नालाय बे जिया फुङाव सुनाय आरोना माने मैया दै गैयामोन नालाय सुहांहाङैनो दोननांदों आरो दै फैयाखैमोन मैया सोर बानायनाय बेखौ बाबा बिफा लाबोनायखौ बिफा बानायदों ओमफ्राय नायदो लोगोफोर मैया सानसेल' मिरामिस थाबायहाय मेगन मेसेबनानै ओमफ्राय लानानै फैबायबो नै हाथरखौ नै बेलाय हाथरा ओमफ्राय दहि आरो दिनैनि खाजाया मैया मिरामिस थानायनि आखला बै जाबाय आंनो मोनानि ओंख्रि संलायबाय आरोना मा संनो मा सङा टमेट' ओमफ्राय दाख्लैनि ना गोरान लाबोनाय एवफ्रामो आरोना बांद्राय गोबावबाबो मा होनो एम्फौ सोमजिनो नागिरोना बेबो गोबाव दोनजाया आं एम्फौ सोमजिबाथाय जाया आरोना गुफुर जाजोबो ओमफ्राय दै होबाय आरो मगा दुन्दिया गांनैसो होनोसै बास दिनैबो सावफिन लायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय गावगासिनो दहाय साफा सिबलांबायमोनलाय सिबग्रा फैनानै नै साफा जाजोब्बायमोन आरोना ओमफ्राय दा गावगासिनोलाय दैनि जाथियाबो दासो फैदों आरोना नायलाय खैथा जाखो 7था जाथारनोसै ओमफ्राय दिनै बोरायनि डिउटि नालाय संबाय आरोना बोराया होनदों 8थायाव जाफैगोन बेखायनो जि गरम दिनैसो होथारबाय लोगोफोर ओइनै गोजौ खालामाना बाबा बेखौ ओरैसो खालामो दा 아유, 그만 먹고 커. 알겠어. 네, 성수이 그 커. 가만 야. 그러는 피시죠. 네, 그. 뭐 저거. 영무. 아, 딱서네. 장집으로 안 그래 카메라 챙겨봐 돼. 아, 짐지게. 로병타. 밑에 타는 거 밑에 로병타 봐봐. 이제 나와 카메라 지나고 지라이나 봐봐.
6 có lô lạ quay lại thật được con này chứ à có đâu đâu à gà wow 아우 짜증 안 나. Ayo mesti ada dia. pegang itu. mai segitu-gitu dongfang nih जोंनि हादानावबो बिदि गैबावलादां जी मैला खाँदै या जी गिदिर खायो लाइट जोंदों बाबा mẹ nào đi thôi